दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिनै बे रेंमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनि लांगोनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव आङो बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। बेखौनो बे बुब्लियाव आङो बुंनो सानदों जे मुसुखा बेवहाय गायसनदों बा जि मुसुखा बेवहाय फसंदों थारैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जिखिनि मोनसे मानिनाय बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जिखिनि माने सन्मान होनाय बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ बर' रायजो राजाफोरा आरो नट अनलि बर' रायजो राजा गुबुन गुबुन हारिफ्रा नैबे ओनसोलाव मैखोमैनो माने फोथांनानै दोनदों आरो बे फोथांनानै दोननाय हाबाफारिखौ इयुनावबो लांबाय थानांगोन आरो बे नोजोर आरो थांखिजोंनो दिनै बिथांनि गोसोखांथियाव माने मुसुखा गायसननाय जादों। बेखिनि बाथ्रा लोगोसे बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बे बाथ्राखौ जोंनि इयुन जोलैनो मिथिहोनांगौनि थाखाय जेरै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माने बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ फेहेरनो आरो फुवारनो थाखाय हाबाफारि लादों थिग बेबायदि नैबे मुसुखा गायसननायाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ बुहुमाव माने गेवलांसारहोनायनि बियो मोनसे हाबाफारि। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेखिनि सिमां जेनाखि बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौ आरो बर' हारिया गेरेमसा हारि जानायजों लोगोसे बुहुमनि मोनसे गेवलांसारनाय हारि मोनसे दावगानाय हारि जाथारनांगौ। बिनि थाखाय जोंनि हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौनो सिङाव दोननानै दिनै सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रा, रांखान्थि जौगानायनि बाथ्रा, हारिमु जौगानायनि बाथ्रा, गावनि राव माने जोंनि माने जौगाहोनायनि बाथ्रा नैबे बाथ्राफोरखौ लानानै दिनै खामानि मावबाय थादों। दिनै बर'नि गुबुन गुबुन आफादफोराबो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनै माने हारि मोजां मोनग्रा जोंनि सुबुंफोरा दिनै खामानि मावबाय थादों। दा बेबायदिनो फैबाय थानाय समाव बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ जोंनि उन जोलैफोरनो जोङो मिथिहोलांथारनांगोन। दा जोङो दिनै बड'फानि सान्थौ आरो सानस्रि होनोबा दिनैनि नैबे बुब्लियाव जोङो नुनो मोन्दों जे बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ माखासे माने एसे बिथांनि सोमोन्दै बा बर' हारिनि सोमोन्दै खम मिथिनाय मानसिफोरा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिनि मुंखौ लानानै माने समाजखौ माने बोखावनायाव बिथांनि मुंखौ मिसइउज खालामनाय बा सोरखौबा बखिनायाव मिसइउज खालामनाय, समाजनि हाबा मावनो थांनायाव बिथांनि मुंखौ मिसइउज खालामनाय बेबायदिबो गैया नङा। दिनै गोबां जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियायाव जों नुयो, इउटिउबारफोरखौ जों नुयो बा गुबुन गुबुन जोंनि माखासे मानसिफोरखौ जों नुयो। थारैनो बेबायदिबा बड'फाखौ सिबिनाय जानाय नङा, बड'फाखौ मान होनाय जानाय नङा। आङो नैबे बुब्लियाव आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों। आरो बड'फा सान्थौ आरो सानस्रिनि बाथ्राखौ जुदि बुङोबा आरो नैबे बाथ्रायाबो रोखा जाबावनांगोन जे जोंनि आलादा रायजो मोननायानोल' जे बड'फानि सान्थौ आरो सानस्रि बेल' नङा। बड'फानि माने सान्थौ आरो सानस्रिया आलादा रायजो मोननायाबो बिथांनिनो मोनसे नोजोर आरो थांखि सेल्फ डिटारमिनेसननि बाथ्राखौ लानानै बा जोंनि बर' हारिखौ नोङो गासिबो बिथिंनिफ्राय रैखाथि होनांगौनि थाखाय आलादा रायजोआबो जोंनि माने जेनाखि मोननो गोनां बा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजों गोरोबनाय बियो मोनसे। आरो बिनि अनगायैबो बिथाङा बर'नि माहारियारि बादनि बाथ्रा, बर'नि रावनि बाथ्रा, बर'नि थुनलाइनि बाथ्रा बा डाउन ट्रेडेन ससाइटिनि थाखाय जिखिनि हाबा मावनायनि बाथ्रा बा जोंनि कन्स्टिटिउसनेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय, पलिटिकेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय जिखिनि बाथ्रा बुंनांगौनि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै बिथाङा खामानि मावबोदों। आरो बिथाङा जिखिनि जोंनि माने गादब जानाय नासयजानाय बै बुब्लि समाव गुबुनफोरा जोंखौ जिहेतु गाग्लोबदोंमोन, गुबुनफोरा जिहेतु जोंखौ नासयदोंमोन, साप्रेस खालामदोंमन, जौगानाय एडभान्स हारिफ्रा बै बुब्लियाव बिथाङा माने जोंनि माने मोनसे मेसेज लानानै फैदोंमोन जे लिभ एन्ड लेट लिभ। नैबे लिभ एन्ड लेट लिभनि मोनसे माने मेसेजनि गेजेरजों जोंनि हारियाव मोनसे जौगानाय लाबोनो बा ओनसोलाव मोनसे अनलायनाय लाबोनो, खौसेथि लाबोनो थाखायबो बिथाङा माने जथेस्थ' खामानि मावदों। दा बेखायनो दिनै बिथांनि गोसोखांथियाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै 30 मार्चखौ जोङो फरायसा सान हिसाबै जोङो फालिबोदों। आरो आसाम सरकाराबो दिनै बेखौ आसाम नाङैनो सरकारि भाबै फरायसा सान हिसाबै दिनै फालिनो थाखाय थांखि लानाय जादों। बेबायदिनो बड'फा सल्जार हिउमेनिटि एवार्ड बिनि गेजेरजों बुहुमनि मानसिफोरनो, भारतनि मानसिफोरनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रि, बिथांनि खामानि मावनाय, डाउन ट्रेडेन ससाइटिनि थाखाय खामानि मावनाय बे बाथ्राफोरखौ गोसारहोनो थाखाय दिनै खामानि मावबाय थानाय जादों। आरो बिथांनि मुङावनो गोसोखांथियावनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजोंनो गोरोबनानै दिनै इउ एन एकाडेमि माखासे स्कुलफोरा दिनै जोनोम मोन्दों, माखासे कलेजफोरा जोनोम मोन्दों। बेबायदि गोबांथार जोङो दिनै बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिङाव दोननानै बर' हारि जौगानांगौनि थाखाय, गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों। गोजोन्थों।
आद्रा थालांनाय बे पिस एकर्डनि किसुमान खामानिफ्रा बे समाव एसेबांसो आपडेट जानानै दं रायजोफोरनिफ्राय आद्रा थाबावनाय जिखिनि पिस एकर्डनि जिखिनि इमप्लिमेन्टेसननि हाबाफारि बे बाथ्राखौ लानानै मैया गुवाहाटियाव पियुष गोयल नर्थ इस्टनिनो माने एडिसनेल माने डाइरेक्टर सेक्रेटारि बिथांखौ लानानै मैया जयै सावरायनाय जादों बेवहाय सिगनेटारि अर्गेनाइजेसन जे जोंनि एबसु एनडिएफबि माने गासै लोगोसे इउबिपिअ लोगोसे बिटिआर सरकार बा आसाम सरकार आरो भारत सरकार जथाय सावरायलायनाय जादों बिनि गेजेरजों आद्रा थाबावनाय होननानै बुङोबा जोंना एरिया एक्सटेनसननि बाथ्रा जे जोंना सिमाया बारायनांगौ सनितपुर बिश्वनाथ लखिमपुरनि सिमलगुरिसिम लोगोसे क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा खोलाहा थाबोनाय माखासे बर' गामिफोरा दाजाब जानांगौ आरो गुवार हालाम बियो मोनसे बिटिआर जानांगौ बिनि थाखाय दिनै माने हम मिनिस्ट्रिनिसिम बेखौनो बुंदों जे बाय माने 31 मार्च बे गासै माने जोंनि एरिया एक्सटेनसननि खामानिया जोबनांगौ होननानै मैया जोङो बे बाथ्राखौ जोङो बुंबोनाय जादों लोगोसे बेबायदिनो कार्बि आंलंनि बर'फोरनि हाजारि एसटि मर्यादा होनायनि बाथ्रा बियो दिनै जाथ'वाखै दाबो बेखौ जाहोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों आरो बेबायदिनो जोंहा मा होनदों जे जोंनि माने बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि जेखि बियो मोनसे फुल फ्लेजेड बियो मोनसे काउन्सिल जानांगौ बिनि थाखाय भिलेज नटिफिकेसन कन्स्टिटिउन्सि माने नटिफिकेसन लोगोसे बेवहाय इलेक्सन जानांगौ आरो बियो मोनसे आबुं मोनसे माने काउन्सिल जानांगौ बे बाथ्राया एसे मावनो गोनां बाथ्रा दंबावो माने खामानि दंबावो बेखौ जोङो आसाम सरकारखौबो जोङो नारसिनबाय थादों लोगोसे 6.3नि गेजेरजों जे जोंनि स्कुल कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बे आद्रा जानानै दङ बेयो थाबैनो मोनफुंनांगोन आरो जोंनि गोबां माने बिग्रायारि बारग' एनडिपि बिथांमोननि नामाव दिनै केस दङ उइथड्रल जानांगौनि थाखाय खामानि मावबाय थानाय जादों जेलाव दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय फ्रि खालामनांगौनि थाखाय खामानि मावबाय थानाय जादों आरो बेबायदिनो जोंहा मुंख्लं न'खरफोरनो जिखिनि मोनसे कम्पेनसेसन जिखिनि मोनसे 5 लाख रांखुरि होनाय बे बाथ्राखौ दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै प्रिपेयार खालामबाय थादों फार्स्ट फेजनि थाखाय 40 जननो होखांबाय आरो बेबायदिनो दिनै दा सेकेन्ड फेजनि थाखाय 500नो होनो थाखाय 500 न'खरनो होनो थाखाय लाहार फाहार खालामदों होननाय जोङो दिनै मिथिबाय थादों दा बेबायदिनो गोबां हा हुनि जेंना दङ बा गुबुन गुबुन दफाफोरखौ दिनै मावबाय थानाय जादों बेनि गेजेराव माखासे दफाया मावफुंजाबाय अनुस्थान प्रतिष्ठान दिनै मावफुंजानो गोनां दङ बिटिसि गभर्नमेन्टआ हा एलटमेन्ट खालामबाय होननानै बुंदों डिपिआर हरबाय होनदों स्टेट गभर्नमेन्टनि गेजेरजों भारत सरकारनिसिम थाबैनो बै जिखिनि इन्स्टिटिउसनफोरखौ आबुं मोनसे महर होनांगौ बेखौ जेन माने सरकारा थाबैनो होयो आरो जोंनि ओनसोलाव गोजोन मोनसे थासारि लाबोनांगौनि थाखाय जेन खामानि मावो आं बेखौ दिनैनि नैबे जथुम्मानि गेजेरजों आं खावलायहरो गोजोन्थों दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गलाघाट जिल्ला कमिटि बेनि 40थि बोसोरसालिया जथुम्माया मैयानिफ्राय बे रंजालि नगर जयन्तिफ्राव सानथामनि हाबाफारिजों जागासिनो दङ बेनि दिनै नैथि सानाव आङो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा मोनसे बाहाय गायसननायनि मोनसे राहा खालामना होदोंमोन मानो होनोब्ला आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव आंबो सासे मावथिमोन 1989 मायथाइयाव जोङो बाहाय गिबि दुलाराय बर' फरायसा आफादा बे दखरायाव जोनोम जादोंमोन आरो बेयाव आङो मोनसे बिबानगिरि हिसाबै दंमोन बेनिफ्रायनो जों बड'फानि खोथाखौ मिथियोमोन बड'फाखौ आङो मोगथाङाव बिदि लोगो मोननायनि बरादा आंहा जायाखैमोन अब्लाबो जेब्ला बिथाङा रुंसारि जाबाय मुंख्लं जालांबाय बेनि उननि समनिफ्रायनो बिथांनि सान्थौ बिथांनि मावनाय सानस्रिनि सायाव जोंहा मोनथिनो लुबैनाया बिराद हांखुर जाबाय थादोंमोन आरो बिदिनो जों जेसेखिनिखौ हायो गुबुन गुबुन बिजोंनि गेजेरजों मिन्थिनो जों नाजादोंमोन आरो बै समनिफ्रायनो जोंनि बे जिहेतु धनसिरि साब डिभिजननि बा गलाघाट जिल्लानि उरियामघाट रेंमा ओनसोल बे ओनसोला आसाम नागालेण्ड सिमाजों नांजाबनाय मोनसे जायगा आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा बुंनो थाङोब्ला बै समाव बड'लेण्ड सोमावसारग्रा बेयो मोनसे हान्जा बेयो माने सिंनि हान्जा हाथियार लाग्रा हान्जा बिदि नोजोरजों गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्राबो सानोमोन आरो बेयाव गाहायै निउट्रेल फर्स हिसाबै जितु आसाम नागालेण्ड बर्डाराव CRPF बा आसाम राइफल्स दङमोन बा पुलिस मिलिटारि बिथांमोनाबो बे नोजोरजों नायोमोन बेनि थाखायनो जोङो एबसुखौ दैदेननो गोबां खस्थ' जायोमोन अब्लाबो जोङो बड'फाया जेब्ला मुंख्लं जालांबाय बा रुंसारि जालांबाय बेनि उननि समनिफ्रायनो जितु 1 मे बिथांनि थैनाय सानखौ जोङो बे ओनसोलाव माने खुंनो नाजाबोबाय थादोंमोन बेनिफ्रायनो आंनि मोनसे सिमां दंमोन आंनि गोसोनि साननाय दंमोन जे बड'फानि मुसुखाखौ जों बे उरियामघाट रेंमा ओनसोलनि रंजालि नगराव गाहाय थावनियाव जों बोरै गायसननो हायो नाथाय गोबां नाजानायनि गेजेरजों साननायनि गेजेरजों मोगथां महर होनो हायाखैमोन दा आङो बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि सासे मावफुं सोद्रोमा जानानै आंनि गोसोआ
बेनि सायाव मोनसे हांखुर जाबोदों जे लुबैनाय फैबोदों सरकारनि मुसुखाखौ आं जेरैखि जाया मानो बेयाव गायसननांगौ आरो बे गलाघाट जिल्ला एबसुनि 40थि बोसोरसालियाव जथुम्माजोंनो आं लोब्बा लानानै मोनसे जारिमिनारि सान जानानै थाथों होननानै आं बेखौ गायसनदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा जिहेतु बे फरायसा आफादनि थान्दै मेलाव अबजारभार हिसाबै बिथाङा नुजाफैखागोन जेब्ला गिबियावनो गासिबो जोंनि नैबे निउस चेनेल पर्टेल चेनेलसिम आं साबायखर जासिग्रोबाय दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्मानि गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जों दान्दिसे समनि सिगाङावसो जों फोजोबनो हाबाय दा दिनै जों जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै मोन 7 दख'राफोर दङ जोंनि लोगोसे जिल्ला आफादनि जों मोन 8 फिरफिला दिनै बाहाय बिरहोदों आरो फिरफिला बिरहोनानै जों माखासे फिरफिलानि सिङाव जों समायखिरा लादों जोंनि गलाघाट जिल्लानि गोबां समस्याफोरखौ जों समाधान खालामलांनो गोबां समस्या दङ जोंनि गेजेराव जेरै सिमानि समस्या दङ मोनसेया जाबाय सोलोंथाइनि समस्या दङ आरो बर' बिजोंनि समस्या दङ जोंनि बर' बिजोंनि समस्या बिराद गिदिर समस्या जानानै दङ जोंनि गेजेराव बे समस्याखौ जों सुस्रांलांनायनि मोनसे दिनै बाहाय सदबांसा लादों बे समस्याखौ जुदि सुस्राङाब्ला जोंनि नैबे गलाघाट जिल्लायाव माखासे बोसोरनि उनाव जोंनि बर' मिडियामा थैलांनो हागौ बर' बिजोङा जोबस्रांलांनो हागौ जोंनि गलाघाट जिल्लानिफ्राय बेनिखायनो जों मैया डेलिगेटआवबो सावरायदों आरो दिनैबो जोंनि सेकेन्ड डेलिगेटआव जों बेखौ सावरायबावगोन जि गलाघाट जिल्लानि जिखिनि फरायसालिफोर दङ माखासे फरायसालिफोरा सोरखारि जायाखै प्रभिन्सियेलाइज जायाखै आरो जिखिनि प्रभिन्सियेलाइज स्कुलफोर दङ बे स्कुलफोराव जोंनि फरायसाफोरनि जिथु सुबुं माने स्टुडेन्टफोरनि अनजिमा बे अनजिमाया खमायलांदों दा आरो बै जिखिनि प्रभिन्सियेलाइज जायै फरायसालिफोर दं माखासे एम इ स्कुल हाइ स्कुलफोर दा बेफोराव फोरोंगिरिनि माखासे प्रब्लेम नुजाथिदों जोंनि गेजेराव दा बे प्रब्लेमफोरा जुदि समाधान जायाब्ला जोंनि बे स्कुलफोरा फरायसालिफोरा खुब खम समनि गेजेराव थैलांनो हागौ बेनिखायनो जों मोनसे आसा खालामदोंमोन 2020आव जिथु जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि मोनब्रै गुट आरो इउबिपिआव जों बिटिआर सुक्ति एग्रिमेन्ट जादोंमोन बिटिआर सुक्ति जादोंमोन बाहाय मोनसे दफा दं जे 6.3आव बिटिआरनि गासैबो फरायसालिफोर आरो बिटिआरनि बाहेरानि बर' बिजों फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जों बेखौ आसा फारिबाय थादों आसा खालामबाय थादों जे बे दफानि गेजेरजों जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय आरो जोंनि गलाघाटआव थानाय जिखिनि बर' बिजोंफोर दङ थैहां सरकारि जायैफोर बेफोर समस्या माने बे स्कुलफोरा प्रभिन्सियेलाइज जागोन नामा जों बेखौ आसा फारिबाय थादों आरो जों मिरु दुलाराय बर' फरायसाखौबो गोबां नारसिनबाय थादों जे जोंनि गलाघाट जिल्लानि बर' बिजों फरायसालिफोरखौ 6.3नि जिथु दफा बेजों थाबनो सुस्रांनांगौ नङाबा जोंनि गलाघाट जिल्लायाव बर' बिजोङा खैफोदाव गोलैनो हासिगौ जेब्ला बिथांनि आखाइजोंनो बेखेवनायनि बाथ्राखौ आं सानदोंमोन बिदिनो जिल्ला आफादजों रायज्लायनानै दिनै बिथांखौ बेखेवना होनाय जाबाय आरो बिनि थाखाय आंनि गोसोनि बा आंनि जिउआव साननाय मोनसे सिमाङा फिसाब्लाबो दिनै मोगथां महर मोनबोबाय होननानै आं गावखौनो बुंनानैल' लुबैयो आरो बेनि लोगोसे आङो खोथा होदों आं गोसोआव सानबोनाय दङ जे बर' कसारि गावहारि खुंथायावबो आं बे बाथ्राखौ जोंनि मानगोनां चिफ बा जोंनि काउन्सिल जथुम्मायाव आं रायज्लायदों जोंनि BKWC बा बर' कसारि गावहारियारि खुंथायनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि मिरु थावनिफोराव जों बड'फानि मुसुखा गायसननायनि जोङो मोनसे थांखि लानो नांगौ होननानै आरो बे थांखिया निस्सय महर मोनगोन आरो अब्लाबो आङो दाबो सानबोनाय दङ बेनि थाखायनो धनस्रि हालामाव थानाय धुपगुरियाव जितु नामबर आनसलिक एबसुनि गाहाय मावख' दङ आं बाहाय देग्लाय बिथांमोननि मावख'खौ बर' कसारि गावहारि खुंथायनि अनसुंथाइजों लुनानै होगोन बेनि लोगोसे बे बड'फानि मुसुखाखौबो आं बाहाय मोनसे गायसननायनि बाथ्राखौ आं सानदों बेखौ आं मावफुंगोन अब्ला आंनि मोनसे आरो सिमाङा आवगायबावगोन होननानै आं सानदों बिदिनो गुबुन गुबुन समफोरावबो बिथांनि सानसु सानस्रिखौ जोंनि गोदान जोलैया जाहाथे मिथिनो लुबैनाय फैयो मिथिनो हायो जोङो मालाबा लेखा फरायनानै मालाबा बबेबा मिडियाफोराव नायनानै जोङो मिथिनो थायोब्लाबो आं सानो बाहायलु भाबै प्रेक्टिकेलि जुदि बे मुवाफोरखौ नुयोब्ला खाथियाव मोनदाङोब्ला आं सानो गोसोआ लुबैनाया बारा फैयो आरो मिथिसिननाया गोरलै जायो होननानै आं सानो बेनिखायनो
जों बिजाब फरायनाय बबेनिफ्रायबा मिथिनायनि अनगायैबो सोरनिबा बिबुंथिनिफ्राय मिथिनायनि अनगायैबो मुसुखाया थाथारोब्ला जों सानो बेनि जायगानि मानसिफ्रा साधारन मानसिफ्राबो सरासनस्रा सुबुङाबो गोसोआव सोंनाय फैगोन बे आसलते मानि थाखाय बिथांखौ फुजिसिनो मानि थाखाय बे मुसुखाखौ नांगौ जायो बेफोर सोंथिया फैयोब्ला बिनि माने मिथिनायाव बा धोरोमनि बुंफोरथिया बा मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ मिथिनो हागोन होननानै गोरलैयै आं मिथियो सानो आं आसा खालामो बड'फानि सानथौ सानस्रिखौ जों जायफोरा इयुन जोलै बा जों दिनै दङ गुबुन गुबुन बिबानाव बयबो बिथांनि साननायफोरखौ मोगथां महर होनो थालांनाय खामानिफोरखौ मावनो जोङो बयबो खौसे जानो नांगोन बेनि थाखाय आं बयखौबो खावलायनाय थाबाय